Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय आंनि STN क्रिएशन इउटुब चेनेलाव। दिनै जोङो मा होनो लं जाम्प टिप्स मोननैसो लं जाम्प टिप्स लानानै फैदों। आंनाबो थाङा लं जाम्पआ, आंबो फल' खालामगासिनो टिप्सखौ दस्रा सिनियरफोरनिफ्राय नायनानै नोंथांमोननोबो शेयार खालामनो नाजागोन माबायदि माबाबा एक्सारसाइस खालामबा लं जाम्पआ इमप्रुभ जायो। नोंथांमोना अब्ला भिडिअखौ नायलांदो ना मा होनो। टिप्स नाम्बार 1 जों बेयाव बारखोगोनसै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा, आं बेयाव दान्दाखौ मोनबा दानदों। टिप्स नाम्बार 1आव जों बेखौ बारखोगोन, नायलांदो नोंथांमोना। नोंथांमोना बेखौ बिदिनो थांलाय फैलाय खननै खनथाम सेट बानायदो, ओमफ्राय फैदो नेक्स्ट एक्सारसाइज। सेकेन्ड नाम्बार एक्सारसाइज। सेकेन्ड नाम्बार एक्सारसाइजखौ बिदिनो खनथाम सेट बानायदो, एसे 50 मिटार 30 मिटारसो थांलाय फैलाय। एबार थ'दो नेक्स्टआव। नेक्स्ट गाइस, थार एक्सारसाइज। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20। बिदिनो 20 बार खनथाम सेट। एबार नेक्स्ट एक्सारसाइज नाम्बार 4 एक्सारसाइज। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15। बिदिनो खनथाम लायदो, सरि 15 बार खनथाम सेट होदो। नेक्स्ट एक्सारसाइज, लास्ट एक्सारसाइज गाइस, नाम्बार 5। बेबायदिनो 30 मिटारसो खनथाम सेट। गाइस, बिसोर मोनबा एक्सारसाइजखौनो सानफ्रामबो फल' खालामबाय था, लं जाम्पआ एसे इमप्रुभ जागोन एसेबाबो। 16 फुट 16.5 फुट हाबा 17-18 आरामसे थांगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो गाइस। भिडिअआ बांद्राय लाबावबा गोबाव जागोन। बेफोरनो मोनबा टिप्स गासै, नोंथांमोना फल' खालाम, एसेबाबो इमप्रुभ जागोन। गाइस, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना रानिंआ मारै सोलिगासिनो? आंनाथ' डाउनसो जाबाय, दिनैबो 12 मिनिट लाबाय। मोजां प्रेक्टिस होदो, डेटआथ' बारा गोबाव गैलाना, जासिगोन बारा गोबाव गैला। सिगां एबि इउबिना जागोन, बिनि उनाव कामान्ड'ना राना एथ'बां मानि गोरलै नङा, गोगोम गोरा ना मा होनो लोगोफोर? आंनाथ' 18.5 बारो 5 किल'मिटारा। माब्लाबा लाबोगोन र' 5 किल'मिटारनि भिडिअ। दाख्लै लाबोनो सानबाय, गैया 32 मिटारल' खारनानै बेकार। दे अब्ला गाइस, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो। दे होमबा गाइस, दिनै एसेनोसै। 1 2 3 and go!
Hei, begini nih asal.